Likey. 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 माथो ओंखाराखै दाबो नों आंनि लंपेन्ट हासिनायखौ नुदो अबे मोनसेया दाख्लै बायनाया नैयाव हासिनाय गोनाङा आंलाय बेखौलाय बोरै मिन्थिनांगौ जाखो अबाव थांखो होमबालाय Likey. बाजैलै बाजै साख्रि बाख्रि नांबाय थाला बाजैलै बाजै साख्रि Likey. दुगैहैदोब्रा मा दुगै हिनजावखौ बुनाय नुनाबा जेबो खालायनो हाया मा बालनि हौवा नोंलाय आरे आं नायग्रोदोंमोन 45 डिग्रियाव जोगोन जोनानै गोदोनाव जोनानै लांगाबसो दोननो नागिरखादोंमोन आङो नै नोङो अखा हाखांबा खफ्रियावग्रा हा बालुआ हा माथो बिबो आंखौ बालसो होनबायलै आंनि लाइफआ बाल होनजा होनजासो थांसिगोन नामाब्रा सासेया मेआइ गो आउटसार सासेया बालसार होननायसो जाबायलै माथो आंनालाय हिनजाव सानै लानानै जारलासो जाबाय नामालै आंनालाय Likey. बा आदाया माथो दिनै जिन्स लंपेन्ट गानलायदों अ होमबा मैया आं फिटफुट गानदोंमोन नामा आं नङा फाग्ला नङा जावलिया नोंसो फाग्ला बैसो जावलिया बयबो फाग्ला Likey.